चंबारि सामपाय फाइरक बदल सोलायमानि बदल हाबलायमानि आचुक थायाकारमानि तेबो नुकजागै तंगो आबो हाइकेनो सालबुरुम ब बदल गोबां फान फुनुगैमान बरक बांमारि जुदा जुदा बदल दाल बिदाल सामुं यागो नाहारै तंगो आबो हाइकेनो तिनि कक्ति सालो तिप्रा मथानि काइसा बदल हाबमानि पान्दा संसार जाखा 39 मनु विधानसभा बाय खबजाक बैरब देनपारा कालादीप एडिसी विलेज आरो बीजेपी सीपीएम आईपीएफ बदल याकारै चिचुकु नुखुंनि खरक दक बुटास तिप्रा मथानि बाना रमफाइक्या बरक न लामसगैना हारका नि चेयारमैन एबा एमडीसी देवजित त्रिपुरा वाईटीएफ प्रेसिडेंट जीवन कुमार त्रिपुरा 29 मनु विधानसभानि ब्लक प्रेसिडेंट मनिंदा त्रिपुरा आकर्षण मेला हामबाय रहो नरक नायतुमनि बागैनो तिनियो कालादेपा बैरबयान पारागो तिनि कायसा उथान सभा खायमानि उथान सभा गो गोबां मा पार्टीनि ग्रुप खाय मानजाकसा तिनि बीजेपी आईपीएफ सीपीआईएम नि गोबां मा पार्टीनि ग्रुप खाय मानजाकसा तिनियो महाराजाना खामजागै महाराजानि खामसानि तलाव खायनानै खायलायजाक तमाहनाय थांनाय लास्ट वीकआव ठीक इ जागावनो कायसा बीजेपीनि जे कायसा कायनि सापर्टार तुंनाय बरक बुबाग्रानि मुंनो लावै बुबाग्रानि खानसानि प्रग्राम हनै तबलायै इरो कायसा जयनिंग प्रग्राम खायका कालादेपा इ बैरबयान पारागो इ सेम उठानो जेटा जों प्लान लायतुमनि कयेक सप्ताहनि आगे जयनिंग प्रग्राम उनिहनि कयेक सप्ताहनि आगे जे जों प्लान लायतुमनि किन्तु अ प्लान न खनावै बरक तमाहनाय गोबां मा जागानि ग्रुप लावै सानिपारानि असमय तमाहनाय किसु तुइनिबो प्रब्लेम तुंगु ते कायसा एक्सिडेंट सा बखां बायै ते और खामबो बायसाक और खामरमस नामरनाय हनै माने तबoi सानि खाजानि जे ताखु बुखौ जारा तमाहनाय बखागाम तमाहनाय इनोसेंट जे ग्रुप तुंनाय रमना तबoi जयनिंग प्रग्राम खायरमानि अबनां बिलाइनो साजागि अंमानि ते अबन बागैनो आं तिनियो सिनि एमडीसी न लखoi तिनि जे सानि जे वानसुमा तुमनि जे जयनिंग प्रग्राम खायनावनि जों खायरखा ते अबन बागैनो थांनाय जे लास्ट वीक जे जयनिंग प्रग्राम खायमानि अब टोटली फैक्ट अब गोबां मा जागानि बुरुम तबैसि खायमानि ते अबन बागैनो जतनो साइमानखा ताबो एसम हामबाय तिनि कय फैमिली तिप्रा मथाव जয়েন दखा तिनियो 29 फैमिली नि 96 बुटार इरो हाई जॉइन फाइका महाराजानि थानसानि बानो फाइलेका आसिमा हामबाय ताम सानाम सुं जे कताल जॉइनिंग खाने रखम कताल जॉइनिंग खाने रखनि थानि आनि एकटाइना कयमु नरक बखा क्राक खायतुंदि आरो ओनली 10 मान्थस तुंगो 10 मास तुंगो 10 मास सिकरै 9 मान तुंगो अ 9 मानि बिसिंगनो जों जदि थानसा तुंला जानि जे इमां तुंमानि 70 बसरनि इमां जे जों निजिनि याकबायनो राजनीति खायनानि निजिनि याकबायनो तमाहनाय इ हानो चालायनानि जे वानसुंमा तुंमानि जों अबनो जों सक्सेस खायमाननाय ते अबन बागैनो आनि जे खाजानि ताखुबुखुब जे तुंनाय जे कताल इरा तिनि फाइ जयनिंग फैनाय बरंना अ खुंनां सानाय जे नरक थानसा तुं